बसुमतारी जे बे मुंख्लं बिबार बावनाय हाबाफारियाव लेंहरनाय बादि नुजाफैनो हानाय जोंनि एनडिपि आफादनिनो काउन्सिल मेम्बार बे बोलोगोरा सारजों लोगोसे बहायनो लोगो लाफैनाय एनडिपि आफादनिनो एसिस्टेन्ट एडुकेशन सेक्रेटारि बे बिनायसा सार आरो लोगोसे वेस्टार्न जननि केम्प स्टाफ आरो लोगोसे जोंनि गसाइगाव प्लाटुननि प्लाटुन कमान्डार बिफनजों लोगोसे गासैबो जोंनि दावहारु लोगो नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो लोगो लाफैनो हानाय जोंनिनो पिपल जेनेरेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कनभेनर आदा बिनय आदा जिसर आरो इउपिपिएलनि मानगोनां नेरेन्द्र बसुमतारी गुमै आरो सारियावनो जयैनो लोगो लानाय जोंनिनो मण्डलिनि गासै इल्डार्स लोगो नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंनि जारागुरि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्टजों लोगोसे गासै बिथांनि मावथिफारिया लोगो नोंथांमोन आरो न'खरनि गासै बाजै आब' साफ्रामनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो हाबाफारि हिसाबै गिबि गिबियावनो जोङो जाय बिथाङा हारि बा माहारिनि थाखाय दिनै मुंख्लं जालांनाय जे हेर'जित बसुमतारी बिथांनि थाखाय जोङो 5 मिनिट खर' गंग्लाय इसोरनाव आर'ज गाबगोन बेनि उनाव सुंद'यै मण्डलिनि इल्डार्सफोरखौ हेर'जित बसुमतारीनि थाखाय प्रेयार खालामनो थाखाय खावलायखानाय जाबाय आरो बेनि उनाव जोङो माखासे सिस्टेम बादि हाबाफारि बादि जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावलांगोन बेनिखायनो 5 मिनिट बयखौबो खावलायहरनाय जाबाय खर' गंग्लायै जोङो इसोरनाव बिथांनि थाखाय आर'ज गाबो स्टार्ट बिबार बावनाय हाबाफारिखौ लालांबाय आरो दिनैनि बे हेर'जित बसुमतारीनि जे मुंख्लं जे सानखौ लानानै बिबार बावनाय जे हाबाफारिखौ लानायाव हेर'जित बसुमतारीनि जे थैनायनि जिउ जारिमिनै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो मानगोनां बे बोलोगोरा सारखौ आङो खावलायनाय थाबाय दिनैनि बे बिबार मान बावनाय हाबाफारियाव बा गलादानि गामिनि मानाव गेदेर हेर'जित नार्जारिनि जोनोमगिरि बिथां लोगोसे न'खरनि गासै बिदा फंबाय